बे समाव मोनसे गोनां रादाब दायो पाकिस्तानजों सावरायनाया खालि पाकिस्ताननिफ्राय POK खौ लाफिननायनि सोमोन्दै जागोन। जोंनो रावनिबो गेजेरारि पार्टी एबा थामथि सुबुंनि गोनांथि गैया। बे बाथ्राखौ बुंदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंदों दि काश्मीरनि सायाव जोंनि थाथाया जोबोद रोखा। दायो मोनसेल' सावरायनांगौ आयदा दं। बेयो जादों पाकिस्तानजों आवग्रिजानाय POK खौ लाफिननाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै बुंदों दि भारतआ अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों गासै मोनथाम थांखिफोरखौ जाफुंसारहोनो हादोंमोन। खौरां एजेन्सि ANI नि बायदिब्ला आमेरिकानि लेङाइ हादरगिरि JD Vanceजों सावरायनायाव गाहाय मन्त्रि मदिया रोखा खालामदों दि जुदि पाकिस्ताना फिन गाग्लोबोब्ला बेनि फिन जाथाय होनाया आरोबाव बांसिन फोजोबस्रांग्रा आरो गिख्रंथावसिन जागोन। थांनाय सानाव पाकिस्ताना मोन 26 थावनिफोराव गाग्लोबदोंमोन आरो भारतआ जोबोद गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंदों दि काश्मीरनि सायाव जोंनि थाथाया जोबोद रोखा। दायो मोनसेल' सावरायनांगौ आयदा दं। बेयो जादों पाकिस्ताननि आवथायाव थानाय POK खौ लाफिननाय। बेनि अनगायै सावरायनो थाखाय जेबो गैया। जुदि पाकिस्ताना उदखारिफोरखौ गथायनायनि बाथ्रा बुङो अब्ला जों सावरायनो हागोन। जोंहा गुबुन आयदाफोरनि सायाव सावरायनायनि जेबो थांखि गैया। जों लुबैया दि रावबो गेजेरारि खालामा। जोंनो रावनिबो गेजेरारि पार्टी एबा थामथि सुबुंनि गोनांथि गैया होननानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंबावदों। बे समाव मोनसे गोनां रादाब दायो पाकिस्तानजों सावरायनाया खालि पाकिस्ताननिफ्राय POK खौ लाफिननायनि सोमोन्दै जागोन। जोंनो रावनिबो गेजेरारि पार्टी एबा थामथि सुबुंनि गोनांथि गैया। बे बाथ्राखौ बुंदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंदों दि काश्मीरनि सायाव जोंनि थाथाया जोबोद रोखा। दायो मोनसेल' सावरायनांगौ आयदा दं। बेयो जादों पाकिस्तानजों आवग्रिजानाय POK खौ लाफिननाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै बुंदों दि भारतआ अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों गासै मोनथाम थांखिफोरखौ जाफुंसारहोनो हादोंमोन। खौरां एजेन्सि ANI नि बायदिब्ला आमेरिकानि लेङाइ हादरगिरि JD Vanceजों सावरायनायाव गाहाय मन्त्रि मदिया रोखा खालामदों दि जुदि पाकिस्ताना फिन गाग्लोबोब्ला बेनि फिन जाथाय होनाया आरोबाव बांसिन फोजोबस्रांग्रा आरो गिख्रंथावसिन जागोन। थांनाय सानाव पाकिस्ताना मोन 26 थावनिफोराव गाग्लोबदोंमोन आरो भारतआ जोबोद गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंदों दि काश्मीरनि सायाव जोंनि थाथाया जोबोद रोखा। दायो मोनसेल' सावरायनांगौ आयदा दं। बेयो जादों पाकिस्ताननि आवथायाव थानाय POK खौ लाफिननाय। बेनि अनगायै सावरायनो थाखाय जेबो गैया। जुदि पाकिस्ताना उदखारिफोरखौ गथायनायनि बाथ्रा बुङो अब्ला जों सावरायनो हागोन। जोंहा गुबुन आयदाफोरनि सायाव सावरायनायनि जेबो थांखि गैया। जों लुबैया दि रावबो गेजेरारि खालामा। जोंनो रावनिबो गेजेरारि पार्टी एबा थामथि सुबुंनि गोनांथि गैया होननानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंबावदों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन।
बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।